Tini pasal Shotjan Ponjet Amchayo Nogo Tangai Salchni Romui Sacrifice Lili Khaijakha YTF ni Bishingti Tangai Shogika MLA Probat Chaudhary ni Nogo Bini Nogobo Greater TIPRA ni Awareness Campaign Khaijakha Phaimanjakha YTF Central GS Dorojoy Tripura District President Gobindo Tripura TWF District Vice President Suchitra Jamatia Tripura Khoboik Te Kubunirok Long live YTF, long live TIPRA Motha, long. Boy nang buthiana ang buthiana ara busuk tongani sa hoyto 2-1 বছর tongana her pore tongnai chini natin putin chini basa butiro hambai chini men nongba ara hambai ro chini YTF ni president chini central AGS number hambai chini district ni president number hambai ara chini gobangma leader of Khaijakha dong chini logio joto na hambai ya phara tanengke tinini chini dut campaign na Tinini zora sung sini Probat Chaudhary MLA ni Nogo busang khlai phaimaha mela hambai ta ara tabok zora sung buskang ara khlainai tinini zora sung irona mathak laiha tama hamba sung jesa khlaiha belai khena gam jotono yasago bubagrana jotono sajago bisas khlaiye besirpak jotono bubagrana support khlaiye boru jei khlainai hane bisas khlaiye sena ham tini क्या सुमंदो तिने नक कैंपिंग खालाय माने तिने नंगनि बरंनि थानाया नक पॉजिटिव बा नेगेटिव तामा अब मानहा गाम मानहा आर जे नक 7 दिन चलिबा देरो नक तामा बरंनि थानाया नक अब मानहा हमबाय इलेक्ट्रिक मीडिया सोशल मीडिया रखनो जों तिने डोर टू डोर कैंपिंग खालाय माने तिने जों सातजान पंचायत आन्डार फाइजाक सनखला पारा देरो जों तिने जों फुं 9टानिसिनि स्टार्ट खालामनानै ताबो 2टा बाजि दङ जों ताबो माइरा बिसि आन्दार फाइजाक जों जततको जों डोर टू डोर हाबजाक जों मटामटि जत सिनि टिप्रा थानाय नुखुंनि थानाया जों पजिटिभ मानजाक दिनै रिपर्ट बेलाय गाहाम दिनै इ डोर टू डोर कैंपिंग दर फाइसबाय जासिनि TWF नि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट सुचित्रा जमातिया बो फाइसबाय जाक दिनै इ डोर टू डोर कैंपिंग आरो दिनै डिस्ट्रिक्टनि मेम्बार्स फाइजाक मीना त्रिपुरा जों माइ भाहाताव सिनि स्टेट Central NGS Doronji Tripura Chinloge tong YTF ni block president tong Khaijakha tong working president tong जों प्राय जों दिनै सबजोनाल भाइस चेयारमेन दं तong जों दिनै प्राय 70 থেকে 80 जन मानजाक बरक जों डोर टू डोर कैंपिंग खालायो जों मटामटि जों पजिटिभलि मानजाक बाट जों डोर टू डोर कैंपिंग खालामनानै बिसिंति जों सिनि बहा बदल सिनि करबु पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि आवै जे भाइस प्रेसिडेन्ट के सबाय जों बिनि बुखनि इसुटा जों करखना लायनो जों दिनै दो जे कैंपिंग खालामनानै बिसिङो आं बेलाखे खातंथावो दानि होनबा सिनि दिप्रसाद फारंनि थानायाव बुबाग्रानि कपनो बुबाग्रानि थानसानि मारिनो जों थाङै जत थानाया सामाने बिसिंते जत जागावनो जत ताखौ बुखुरनो थानाया ना जों गाम मानहा बिनि बागै बेलाखे खातंथावो अङै जों आरोबो बसाङाव थांलायनाय जों थागिया जोंनि खालामनानै मा पायासाक जों खालामनो इसोरना हाबबाय फाइमानजाफानाय इलेक्ट्रनिक मीडिया रंनो तिनि जों सातजान पंचायत फायै डोर टू डोर कैंपिंग खालायलेहा एन्ड तिनि संकलापारा पाराओ जों पूरा कैंपिंग कंप्लीट खाया जों पैकेज संकलापारा केसामो थांतो जनरल एरिया फियामो जनरल एरिया ओ तिनि टिप्रा सरक दं बिनि बागै ओ जनरल एरिया ओ टिप्रा सरक दंनायनि बागै बंनि बागै जों ग्रेटर टिप्रा लेन्ड मा सानो तांगै हिनमाले ओ हानि बसां ओइसे ओ हानि अधिकार मानजिया ओ हानि बसां ओइ जनरल एरिया ओ मा दंगो ओ हानि बसाराव अधिकार दं राइट्स दं बरंनि बरक एडीसी एरिया ओ दंनानि बरं अधिकार दं बरंनो सेफ सिक्युरिटी रनानि ओ हानि बसारावनो सेफ सिक्युरिटी रनानि अधिकार दं किन्तु बक ओ अधिकारसनो मानजियानि बागै दिनि बक जनरल एरिया ओ क्लाय दंना ना बिनि बागै जों फाइट खालायै नौ ग्रेटर टिप्रा लेन्डनि मेसेज जों पिरै दङ जों बरंनि थानाय पूरा अरनि पारा पूरा टिप्रा मुथानि सापर्टार माने एकटा फैमिली एमन दिसाक्रि जे टिप्रा मुथानि सापर्टार जिया जत्तनो ए टू जेड पूरा टिप्रा मुथानि सापर्टार एम पूरा बरक टिप्रा मुथानो सपोर्ट खालायो एन्ड टिप्रा मुथानो इबारो भोट होनाय एन्ड इबारो मोनो एसटी कन्स्टिट्युएन्सीनि ओ सीटनो युथनि बिसिंतै जिनि लिडारनि बिसिंतै जों ओ जागाव सीट टिख्लायति फैनाय
o tinini panda dur camping no strong khaina bagai TWF rogo fight on chini parents party rogo fight on youth to joining no cholaina to continue and special tini teibo strong on nai burai mutha rogo fight on parents party rogo fight on abu bai simi thaglak जों तिनी एमएलए प्रभात चौधरी नगो फानसे ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि मेसेज पिरिनाय एमएलए प्रभात चौधरी नगो ब सीपीआईएम नि एमएलए फानो अंगै तंथुं किन्तु ब पहिला त्रिपुरासा ओलोसे ब सीपीआईएम नि एमएलए बिनि बागैनो जों त्रिपुरासा नुखुइनाय प्रभात चौधरी नगो ब थांनाय जों ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि मेसेज बिनि बखाव दायरनाय जे ग्रेटर त्रिपुरा लेन्डनो हामजानाय तै प्रभात चौधरीनि बखावसे जों दायरनाय ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि मेसेज नो जाति बोबो ग्रेटर त्रिपुरा लेन्डनो मा हामजानाय बिनि फेमिली ग्रेटर त्रिपुरा लेन्डनो मा हामजानाय तै आं साना मुसुगो जे नाय तंनाय त्रिपुरा सारनो अखागैसोनो सुबामिया फानो नगो तंगै फानोसोनो लगेरदि कारण बसकांनि सालो जिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों मानना नाय तंगो एन्ड ग्रेटर त्रिपुरा लेन्डनो जों मानानि कासिहा एन्ड गाना सपायखा जों जेसे थांसा अंगै मान थांसा अंगि अखागैसोनो लगेरमियाफो जोनो सुबादि नगो तंगै फानो बुबाइनो जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड तै फैनाय त्रिपुरा सारंनि अस्तित्व जों रक्षा खालामनाय त्रिपुरा सारंनो जतखन जों रक्षा खालामिया जतखन जों थांसा खालामिया जों ततखन जों फाइट खालामनाय ततखन जों आसुगिया जों सेक्रिफाइस खालामनाय दफानि बागै हासे जों जतखन दफानो फियंमिया ततखन जों युथ रक जों सेक्रिफाइस खालाय चलेनाय ओ सेक्रिफाइस रेलियो दिनिनो पान्डाओ जिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट वाईटीएम नि ब्लॉक प्रेसिडेंट जिनि बीसी चेयरमैन जिनि यांग ओक्रा तंगो जिनि ताकु ओक्रा राजेंद्र त्रिपुरा बरमगना यांग तंगो जिनि मॉनिटरी चेयरमैन बागमरानी जिनि ताकु ओक्रा जिनि दा गोविंद त्रिपुरा यांग बतंगो जिनि ताकु ओक्रा दा बुद्धिराम बुबु फाइ सपाइजाक जिनि ओ जागा दरो तेइबो तंगो जिनि सब जुनाल वाइस चेयरमैन रकबो तेइबो जिनि एक्टिव वर्कर रक जिनि कमलबो तंगो जिनि एक्टिव वर्कर रक जतो फाइ सपाइजाक एंड जिनि गांधी जिनि रिहो जत्तनो तंगो जे जिनि ओ ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नि चबाओ महाराज नि चबाओ स्ट्रांगली फाइट खायने महाराज लगेर नाय नि जत्तनो खाजाक बिनि बागै आं बगनोबो पाइपलाया मा हामबाय याफोरो जे नाय तंनाय लुकु रंनोबो चुनो चयागै चुनो फलो खालायदि बसकांनि सालो जों नंनि बागै ग्रेटर त्रिपुरा लेन्ड दै फैनाय न दै फैनाय कुनु ना कुनु जों दै फैनाय जोंबो दैयासो गिया कारिया हायसे जों फाइट खालाय थांनाय नांखा गेसिनि प्राण रनाय सिनि थै रनाय तबो जों चबा खालायनाय तबो जों त्रिपुरा सारंनि बागै फाइट खालायनाय हामबाय।